नोंबो दाहोना नोंबो रुवाथि আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন जोंना नै एकट्रेस आं लोगो मोनदों तुम्हारी स्माइल बहुत अच्छी है आई नो नायहैनोसै माबायदि बावखुंग्रि हाजोआथ' जोंनियाव दङ नाथाय जोंनि हाजोजों क'क्राझारनि हाजोजों मिलायग्रा मिलाया खनसे गाखोना नायनो थांसै आरो माबायदि थान्दा ना गरम नङा होमबा नै दायो जास्ट रुमनिफ्राय ओंखारदों आरो ना थांगासिनो जों दा दसे बिनिफ्राय बारा गोजान नङा आरो जिखुनु 1 घन्टासो लागोन होनदों आरो क'क्राझार टाउननिफ्राय नै बे बिल्डिंआनो जाबाय जों थानाय रुम बिनिफ्राय आरो बावखुंग्रि हाजोआ खमसे खम 10 किल'मिटारसो दंबावो जास्ट जों बिनिफ्राय दायो ओंखारसिगोन बुंबायगालै मोनहैयो जेरैखि जायाबाबो मोनहैयो मारै बेहाथ' माथो सिन्था जाना दङ नै हा खनसे नारलाय बावखुंग्रियाव ओरैबायदि ज' खानो आयु गाखैथारनोसै होमबा माबायदि ओमफ्राय नोंसिनाव गहपुराव बावखुंग्रि गैयामोन हाजो सरि हाजो गैयामोन दङ ओमफ्राय बेजों एखे नङा नामा बेलेग नामा बेयो बेलेग होमबा दा खिन्थादो गाखोनानै माबायदि मोनो दे बै नुहुरनायानो जाहैबाय बावखुंग्रि हाजो नायदो बिनिफ्राय ओरैबायदि भिउसखौ मोजां नुदों जों दायो गारिखौ 1 किल'मिटारनि गोजानाव दोननानै दुब्लिजों बारस'नानै थाबायगासिनो दङ नै बिनिफ्रायनो सुरु जाजेनबाय जोङो दा बिनिफ्राय बावखुंग्रिया मोनबाय होननानै सानना लादो नैबे जाहैबाय मेन पेन्डेल नुनाया आरो बेयाव दङ सासे बावखुंग्रिनि रानि नायदो बेखौ बे बावखुंग्रि रानि मा नाम होनोबा बेखौ आं मोजां मिथिया सोरबा मिथिब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि मोनलायखो दे रायलायदो खानाया बेथ' जेनेबा आंनि माबा बिखाजों सिथाबनाय बिख्लोखासो रा फट' लाग्रोनो 1 सेकेन्ड बेयावबो था दे आयो सना फट' ना भिडिअसो लागासिनो दङ जोंनि माबायावबो उदालगुरियावबो दंमोन दिनालाय माथो बेयाव फैदों होनोमोन बिराद कालार बेलेग बेलेग सिख्लाफोर फैयो फागा औ बिनिखायनो फैदों आं बिदिबाय बेनिफ्राय ओरैहाय नोंसिनालाय माबायदि हाजोआलाय हाजोआ गावख्लाबनाय नैबेबो नुबाय जों रिल्स बनायदों सानैदों बिथाङा फोरमायनो हागोन माबायदि जोंनि भैरबकुन्दनि हाजो गावख्लाबनाया समायनाया दालां गोलावा माबायदि खोन्थानानै मोजाङानो आरोना माबो माने आरोना मोजांसिन आरोना बेयाव हाग्रा गुदुबाबो माने बेयाव बिराद मानसि फैयोना ओंखायनो समायनाया माने बेलेग बेलेग मानसि नुनो मोनो नालाय हाजो दंना गैया ओमफ्राय गुफुरावबो हाजो दङ इसकी माँ का भोला चेहरा थांना नायनो हागोन हाजो दं नंगौ बैसागुआव अमा मासे बुथारनानै जाहोआबा गवा दांलांखागोन आं बुथारना बुथारा बुंनानै लानो हाला मिथिबायना गाइसमोन तुम्हारी स्माइल बहुत अच्छी है आई नो नोंबो दाहोना नोंबो रुवाथि আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে देन जोंना नै एकट्रेस आं लोगो मोनदों बावखुंग्रि हाजोआव नोंसिनाथ' भिडिअ'आथ' माने मिलियन थांनो बारा गोबाव गैला बायदि मोनदों
दायो माने दिउसाथ' बुहुद थांखाबाय नोंबो दाहोना नोंबो रुवाथिनि जोंहा सासे एक्ट्रेस दं फैसालि मारै मोनलाय फैसालि गयारि नोंथांमोना सापर्ट खालामो आरोना आरो बारा गोबाव गैला मिलायनो थागोना एसे बुंदो औ गासिबो माने रायजो राजानिनो अननाय आरोना ओमफ्राय जेसि नार्जारिनि गानाथ' गासिबो हिट जाखायो बिनि थाखायनो आरो माने गाननि थाखायनो थांनाय बायदि मोनो आरो ओमफ्राय जोंबो भिडिअखौ हाजासे मोजांसिन खालामनो नाजादोंमोन ओमफ्राय जेसेबां नाजादों बेनिफ्राय बांसिन अननाय मोनदों आरो आंथ' जोबोद मोजां मोनदों मोनसे दं आरोना साना बादाम जालांगोन बोरै मोनलाय जग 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 रेलगारि खारो बोरैमोन साना बादाम जालांगोन सेलफि लालांगोन आं माने बेखिनिखौ ओरैबायदि मोजां मोनखादों आरोना नोंथाङाबोथ' मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों जेनेबा ओरैनो आंथ' एक्टिं खालामफेरखायाखैना बेयावनो फार्स्ट टाइम मोनदों आरोना एक्ट्रेस खालामदों माने एक्ट्रेस नंगौ मानो नङा जानो माने एक्सप्रेसन आरो बिनि मोसानाय बिनि एक्टिं बिनि एक्सप्रेसन माने पुरा मोजांखा आरो नंगौ थेंक इउ बिदिबा दे बाय खालामदो बा